गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आङो धन्यबाद जासिग्रोबाय आरो गोदान बोसोरनिबो सुबेच्छा जासिग्रोबाय। जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि उसुखौ जों देग्लायहाय 80 जों पालन खालामनो नागिरदों। बिनि सिगां जोंहा गोबां मोनसे बन्द' जानानै थादोंमोन। मानो होनोब्ला जों थांनाय 19आव जिहेथु कभिड-19 पेन्डेमिक सोमजिदोंमोन, जों बिनि उनावहाय जोङो बे टुर्नामेन्टखौ जों माबानो हायाखैमोन, गेलेहोनो हायाखैमोन। गथिखे जोंनि गेजेराव गोबां जुरिलाया जाबोदों, जाबोआखै नङा। खिन्थु देग्लायहाय 2023 जानुवारिनि नैबे गोदान बोसोरावहाय जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआ मानगोनां जेकब बसुमतारि बिथाङा गावनि माबाजों खमथाजों बे ओनसोलनि सोरनिफ्रायबा मदद लानानै देग्लायहाय बियो अर्गेनाइज खालामफिनदों टुर्नामेन्टखौ सालायनो थाखाय। आं सिगाङावनो बिथांखौ आं जोबोद धन्यबाद जासिग्रोनाय थाबाय। मानो होनोब्ला जों दिनैहाय जोंनि उसुखौहाय जोङो ओरैबायदि खेल जों जिहेथु दा अलिम्पिक एस'सियेसनाव उसुआ मोनसे पार्ट, बेनिखायनो जोङो गथ'फोरखौ जुदि मोजां खेलुवै खालाम हरनोब्ला निस्सय जोंनि लकेल ओनसोलनि गारजेनफोरनि सापर्टखौ जोंनो नांगोन। नङाब्ला जोङो मालाबाबो जोंनि गथ'फोरखौ जों गोजानाव दैथायहरनो हानाय जों गोहो जानाय नङा। मानो होनबा दिनै बे उसुजोंनो गोबां जोंनि गथ'फ्रा साख्रि मोनबाय, सोरबा अनेक डिपार्टमेन्टआवनो, पुलिस हक बा मिलिटारि हक बा सिभिल सार्भिस, रेलवे, गोबां बेफोरबायदियाव जोंनि गथ'फ्रा गेले गेलेयै मोनसे मोजां मेडेल, सार्टिफिकेट लानानै नेसनेल प्लेयार बा सोरबा इन्टारनेसनेल प्लेयार, गोबाङानो साख्रि मोनसै दिनै बेफोरबायदि माबाजों बा गभर्नमेन्टआबो सापर्ट खालामबाय। दिनै स्पर्टसखौ बुंनो थाङोब्ला जिखुनु स्पर्टस, not only उसु, फुटबलानो होन, टाइकान्ड'आनो होन, गोबां दं जोंनि बिटिसि ओनसोलाव। खिन्थु जोंनो स्कपखौ जोङो मोननो नागिरा। बेनिखायनो जों मोनसे सिदान्थ' लादों, जिहेथु बिटिसिआ जोंनाव गोग्गोम मैखोम गेलेगिरि दंखायोब्ला गथ' हिन्जावसा बा हौवासा गथ'फ्रा, बेनिखायनो जों अलिम्पिकआव फ्रिलि गेलेनो नेसनेलाव जोङो बड'लेण्ड एक्सट्रायै जों एस'सियेसन, अलिम्पिक एस'सियेसन बानायनो जों सेस्था खालामगासिनो दं। दाथ' जोंनि गथ'फ्रा इन्डिपेन्डेन्टलि जों नेसनेलाव गेलेहैनो हायो बा बहाबा इन्टारनेसनेलाव गेलेहैनाय, बे रोखोमनि जों सेस्था खालामगासिनो दं।